दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङै 2020 मायथाइनि बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय बे बनजा रेलिखौ लानाय जादों। बेबायदिनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोननै साब डिभिजन गुबैयै सालबारि आरो मुसलपुर साब डिभिजनाव बे रेलिखौ लानाय जादों आरो सालबारिनि बे रेलिया दिनै फाख्रिगुरिनि बे गेवलां फोथारनिफ्राय जागायगोन आरो बे रेलिनि गेजेरजों सोलिबाय थानाय जे पार्लियामेन्ट सेसन बे पार्लियामेन्ट सेसनावनो जे बिटिआर एकर्डनि जिखिनि दफा गुबैयै आर्टिकेल जे 280 आरो 125 एमेन्डमेन्ट जायखौ भारत सरकारा 2019 मायथाइयावनो कमिटमेन्ट होदोंमोन। बे कमिटमेन्ट जे डाइरेक्ट फाइनेन्सनि बाथ्रा मर पावारनि बाथ्रा 6 सिडिउलनि थाखाय मोनफ्रोमबो 6 सिडिउलनि थाखाय दा नर्थ इस्टआव सा सानजा रायजोआव मोन 10टा 6 सिडिउल दङ। बे 6 सिडिउला दिनै बे डाइरेक्ट फाइनेन्स मोनैनि थाखाय आरो बे आर्टिकेल 280 जाफुङैनि थाखाय गोबां बिथिङाव गोग्लैसोनानै दङ। दिनैसिमबो 6 सिडिउल होदोंबाबो जेरैबायदि जौगानांगौ बेबायदि जौगानो हायाखै। माखासे बिल जायफोर बिलखौ स्टेटआव हरो दिनैसिमबो मावफुंजाया। फाइनान्स मेटार बायदि मेटार बेबायदि गारसोनानै दोननाय जायो। बिनि थाखायनो सेन्ट्रेला बे नोजोरखौ लानानै 2019 मायथाइयाव बे एमेन्डमेन्टखौ लाबोनांगौनि थाखाय बिथांमोना जे पार्लियामेन्टआव बिथांमोना इन्ट्रडिउस खालामदोंमोन बेखौ पास खालामनांगौ, बेखौ रिभिउ खालामनानै पास खालामनांगौनि थाखाय जोङो दाबि दैखांदों आरो बे रेकर्डआव लिरनाय दङ बेखौ मावफुंनांगौ आरो बे पार्लियामेन्टआ सोलिबाय थानाय सेसनावनो मावफुंनांगौ। बे मोनसे बेजों लोगोसे गोजामथार मोनसे दाबि जे एसटिआ बर' हारिया ST-P बे भयाम ओनसोलाव गाहायनि ओनसोलाव ST मोनसेयावबो नाथाय आसामाव जे कार्बि आंलंआव आरो डिमा हासाव ST हिल्स जों मोननो हायाखै। गतिके बे एकर्डआ 2003 मायथाइनि दफायावबो दंमोन, BTC एकर्डआवबो दंमोन, बिटिआर एकर्डआवबो बेखौनो लिरनानै लाबोदों, दिनैसिमबो मावफुङाखै। नाथाय आसामा दिनै बायदि ST आरो दाफामफिननो दादेरबावनो सोदेरबावनो नागिरनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव। दा बिनि थाखायनो जों जाय ST बेखौ आसामाव ST-H ST-P जेरावखि जाया ST-खौ मोनफुंनायनि राहाखौ खालामनांगौ आरो बियो जाहाथे नैबे पार्लियामेन्ट सेसनजों जायो बेखौ जोङो खावलायदों। आरो सालबारि जे महकुमाया फाख्रिगुरि बे गेवलां फोथारनिफ्राय जागायनानै जोङो जे मेन सालबारि बाजार बे सालबारि टाउननि गेजेरजों थांनानै बेहाय सालबारि कलेजनि गेवलां फोथार बे गेवलां फोथाराव जोङो फोजोबहैनाय जागोन। दा बायदि मावफुंनांगौ दङ। NDP-फोर जे गनांगौ NDP-फोरा दिनैसिमबो जेलाव दङ। बे जेलाव थानाय NDP बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय बे दाबि आरो बेजों लोगोसे जोंनि हा हुनि जेंना, जोंनि सोलोंथाइनि जेंना बायदि जेंना दङ। बे जेंनाया दिनैसिमबो मावफुंजायाखै आरो बेखौ थाबैनो मावफुंनांगौ आरो भारत सरकारा बेखौ नोजोर होनानै आसाम सरकारनि माखासे मावफुंनांगौ गोनांखौ नारसिननाय हरनांगौ। लोगोसे जे भारत सरकारा मावफुंनो गोनां माखासे एकर्डजों फैनाय जि जोंनि अनुस्थान प्रतिष्ठान इउनिभारसिटि बेखौ गायसननांगौनि थाखाय जोङो दाबि दैखांदों। 1500 कौटिनि बिथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन, दिनैसिमबो सौफैयाखै। बे 1500 कौटिखौबो नैबे पार्लियामेन्ट सेसनावनो रोखायै जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों फैनाय बे जे बे पेकेजखौबो होनांगौ थाखाय जोङो दाबि दैखांदों। नाथाय आथिखालनि BTC-नि बिथाङा बिटिआर एकर्ड मावफुंनो हेफाजाब होना बुंदों, मा फोरमायगोन? बिथाङा BTC एकर्डखौल' मावफुंगोन, बिटिआर एकर्डखौ आं इमप्लिमेन्ट खालामाखै होननानै बुंदों। ना बे एकर्डखौ जाय बुजियो, बिटिआर एकर्डखौ जाय बुजियो बयबो हास्थायगोन। मानो होनबा हाग्रामा महिलारि बिथाङाबो BTC एकर्ड खालामदों आरो बिथाङा गावनि खस्थ'खौ मिथिगौ, हयथ' बुङा। मानो होनबा बेवहाय आर्टिकेल 280खौ पास खालामाब्ला 125 एमेन्डमेन्ट बिल एमेन्डमेन्टखौ जुदि खालामाबा बेखौ बेहाय जेसेबां काउन्सिल दङ, नर्थ इस्टआव 10टा काउन्सिल दं, बे 10टा काउन्सिला मोजां रोखोमै सोलिनाय नङा। गोसोबायदि जोंनि जिखिनि थामोनथा रैखाथि बेखौ होनो हानाय नङा। आरो बेजों लोगोसे बिटिआर एकर्डआव जोङो जिखिनि मोनसे दफा दंबावो बेहाय 60टा समस्ति बारायनायनि खोथा आरो 60टा बारायनायाव जायखि पार्टियानो जाया मानो मर आरो जिखिनि बे बाहागो लानो खाबु लानो जोङो बाहागो लानो थाखाय जे पार्टिसिपेन्ट MCLA जानो थाखाय जोङो खाबु मोनगोन। दा बे खाबुखौथ' बयबो लानांगौ, बेहाय मावैनो खोथा गैया। हयथ' राजखान्थि बिथिंनि थाखाय बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों जानांगौ, नाथाय लुगैनाया बिथांनावबो थागोन। समस्ति बारायनाय जे सिमा बारायनायखौ सोर लुगैया? गहपुरसिम जोंहा जारिमिन दङ,
बे गहपुरसिम सनितपुरसिम बिश्वनाथसिम जों सोर लुगैया बे बर' माहारिनि रायजो राजाया रावबो बे बिटिआर एकर्डजों बे गहपुर हावैखौ माब्लाबाबो लुगैयै बे थानाय नङा बयबो लुगैयो गासिबो लुगैयो सोरबा राजखान्थिनि थाखाय हयथ' बे बाथ्राखौ बुंनो हागौ नाथाय लुगैनाया बयहाबो थागोन जाफुङोब्ला बयनिबो सुबिदा आरो बे बयनिबो खाबुखौ जाहाथे बयबो मावफुंनो थाखाय गोसो गुदुङै माने ओंखारबोयो बिथाङाबो दायित्व लायो बेखौसो जों खावलायगोन।